देहा बेंगुरा जानाय सुबुंनो हुइलचेयार रानदों। बिटिआर सरकारनि अनफावरि बिहोमा। उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमानि सिङाव थानाय नागासुबा भिसिडिसिनि आमगुरि गामियाव आमगुरि गामिनिनो समाज सिबियारि लाइमोन मंगल सरगयारि। भेरगाव महकुमा भिसिडिसि, भेरगाव महकुमा एसटि बर्डनि मासिगिरि देरहासार बर' आरो समाज सिबियारि लाइमोन बिथांमोना बेंगुरा जाना थानाय सुबुं बिथांमोननो हुइलचेयार रानना होदों। आमगुरि गामिनि साथाम बेरामजों बेंगुरा जाना थानाय फारियै कमल सिं बर', अमृत दैमारि आरो सबिन बर' बिथांमोननो गंसेयै हुइलचेयार रानना होयो। गोरिब, थाबायनो हायै बेरामाव गोग्लैना थानाय बेंगुरा सुबुंनो समाज सिबियारि मंगल सरगयारि बिथाङा बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'नि अननायजों बेंगुरा सुबुंनि गाहाम हाबा मावना होना गोजोनथाव आरो बाख्नायथाव हाबा मावदों। बे समाव नुनो मोनदों बिटिआर सरकारनिफ्राय जायफोरा माने बेंगुरा जाना थानाय बिथांमोननो माखासे थाबायनो हायै जायफोर सुबुं दं बिथांमोननो साइकेल होनानै मदद खालामनायखौ दिनै नैबे आमगुरि गामियावबो बेबायदि मदद होदों। सोरनि गेजेरजों जानानै फैगोन? गिबियावनो आङो जोंनि चिफ सार प्रमद सार बिथांखौ आङो साबायखर बावगोन जे बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामाव जायफोर बिथांमोना गोबाव समनिफ्राय बेमारजों जुजिनानै दङ बिथांमोना सरकारनिफ्राय जेबो माने सुबिदा मोनाखैमोन आरो लोगोसे बिथांमोना जिउ खांनाय राहा लामायाव गोबां माने बेले बेजे जेंनाजों बिथांमोना जिउ खुंगासिनो दंमोन। जों बिथांमोनखौ जोंनि दोलोआ सरकार फैनाय लोगो लोगोनो जों बिथांमोननो बा जेसेबांखिनि हायो जोंनि सरकारा जाय माने सुबुंफोरा बेमाराव गोग्लैनानै दङ गोबाव समनिफ्राय बिथांमोना मोजां ट्रिटमेन्ट लानो हायाखै जों बिथांमोनखौ जोंनि दोलोनिफ्राय जोंनि सरकारनिफ्राय जोङो मायबा नङा मायबा मोनसे जोङो बिथांमोननो जोङो सुबिदा होनानै बिथांमोननि जिउ खुंनायाव जाहाथे बिथांमोना माने इजिलि जिउ खुंनो हायो जों बेखौनो माने दोलो बा सरकार फैनायनिफ्राय जों खामानि मावगासिनो दङ। दा बे समावहाय गोबां बेबायदि बेरामाव गोग्लैना दङ माखासेखौ नुस' हाया माखासेखौ मोनथिस' हाया। बे समावहाय सासे नैबे आमगुरिनि इयुथ बिथाङा नुसननानै गोबां मोनसे मदद होनायखौ नुनो मोनदों। बिथांनिसिम मा साबायखर? आं बिथां मंगल सरगयारि फंबायखौ साबायखर बावगोन। बिथाङा माने दोलोनि जानानै खना खनला गामियाव गोग्लैनानै थानाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना जायफ्रा माने दुखुथिया हालोदाव दङ बिथांमोनखौ जों नुसुनैयाव माने जों बिथांमोनखौ खबर लानो हास्लाबैयाव बिथांमोना जोंनि बे फंबाय बिथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै गामि गामि थांनानै न'खर न'खर थांनानै बिथांमोनखौ हालादखौ खबर लादों आरो खबर लानानै जोंनि दोलोआव जनायनायजों लोगोसेनो जोङो माने जोंनि माने सरकारनि गाहाय माने चिफ सार बिथांखौ जनायनानै नैबे जोंनि सुबिदाखौ बे हुइलचेयारखौ जोङो बिथां सुबिन बर'नो जों गथायनानै होदों। बिथाङा 3 बोसोरनिफ्राय माने बेबायदिनो दंबाय थायोमोन कुनु सरकारनिफ्राय सुबिदा मोनाखैमोन। जोंनि दोलो बा सरकार फैनाय लोगो बिथांनि बे सुबिदाखौ माने लानो हादों बा जों बिथांनो होनानै जों खोब गोजोननाय मोनदों। मंगल गथ'आ मा जादोंमोन? गथ'आ माने हाबानि गारिया एक्सिडेन्ट खालामना दोनना थांबाय आरो जेनेबा दा ओमफ्राय आखाइ साखाइ हास'बाय बायनायखाय सिरि गैयिखाय हास'नो गोनां बायद' गोलैबाय। थाबायनो हायाखै आरो ना? दा थाबायनो हायाखै आरो ब्रेना डेमेज जाना दङ ब्रेना फायाखैनो। जों दा डक्टर लगायबाय थानाय जादों आरो जेनेबा थाबायनोथ' हाखाया? थाबायनो हाया। ओमफ्राय बेबायदिनो बिथांखौ लांलाय लाबोलाय खालामनाय ओरैनो दसे बामनानै लाना थाङो लाना थांनानै दसे जहैयो नारथिङो थेलाव। नुनो मोननाय जादों दिनै बिथांनि थाखाय हुइलचेयार लानानै फैदों बे गामिनिनो सासे समाज सिबियारि लाइमोन बिथां मंगल सरगयारि बिथाङा बेसेबां गोजोननाय दं? जोंथ' दा बेबायदि होफैनायखाय बहुद जों गोजोननाय थादों आरो जेनेबा दा बेबायदि माने मदद होफैब्ला जों माने गोसोफोरखौ मोजां नाङो आरो जेनेबा। थारैनो सोर सरकारखौ साबायखर बावगोन? जों सरकारखौथ' बे दा जिबायदि सोलिदों बे सरकारखौनो जों मोजां मोनो आरो जेनेबा दा मदद होदो जेला आंखौ सिगाङै मेडिकेलाव लांनायावबो आंनो बहुद मदद होफैदो थाखा फैसानिबो ओरैबायदि आरो। ओमफ्राय गामिनि मानसिफ्राबो आंनो 1000नि सिङावनो रावबो होआखै नङाबा आं 17 लाख थाखा आं फिसाखौ माने मेडिकेलाव थिखांनो हायामोन आरो जेनेबा। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो।
बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957771276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।